हेलौ लोगोफोर, नोंथांमोनाथ' गासिबो भिडिअ खालामनानै फैसा खालामनो हायो बेखौ मिथिबाय जानांगौ। नोंथांमोना दिनै खोनागोन जेरै लाइकि बायदि भिडिअ बानायनानै नोंथांमोना फैसा खामायनो हागोन। जेसेनो भिडिअ हगारो एसेनो लाब जागोन, नोंथाङा आर्निं खालामनो हागोन। नोंथांमोना आं चेनेलखौ गोदानबाथाय साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। नोंथांमोना एप्सखौ होबाय आंनाव दा नै 15 टाका दंहाय डायमन्डआ 300 बिदिनो डायमन्डजोंसो फैसाया जागोन। आं बे थांबाय मोनसे नोंथांमोना बे भिडिअ नायनानैसो फैसा खामायनांगोन आरो नोंथांनि लोगोफोराबो सेयार खालामनांगोन। नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै PMate सार्च खालाम, नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामना ला। डाउनलड खालामबाय, अपेन खालामसै आं ओपन खालामबाय। नै आंनाव डाबल एप्स दं, नोंथांमोनाबो डाबल एप्स खालामना लानानै फैसा खामायनो हागोन। नोंथांमोना बे लगइन खालामना जायखिजाया मबाइल नाम्बारजों एकाउन्ट नाम्बाराव आरो पेटिएमआवबो ट्रेन्सफार खालामना लानो हागोन। नोंथांमोना आं दा आंनि माबायाव फैसा सोना लानोसै। देखांदो, थांनानै जायखिजाया भिडिअ नायनो हागोन। नोंथांमोना डुवेल एप्स खालामनानै गारनोसै आङो। नोंथांमोननि सिकिउरिटि थांदो मबाइलाव, ओमफ्राय नै डुवेल एप्स नोंथांमोना नुदों बेसोर डुवेल एप्सआव सोबाय। नै आंना पेमेन्टआ अन जाना दं, आंना डाबल दं नालाय पेमेन्टआ, बेखौ अन खालामना लादो। डि एप्सखौ डाबल नांगौ नोंथांमोननो, पेमेन्टखौ बेखांदो, सोदो डाबल एप्स जाबाय नालाय आंनाव मोननै जाना दं पेमेन्टआनो। नोंथांमोना बिदिनो खालामनो हागोन। नोंथांमोना मोनसेखौ फेसबुक एबा जिमेलफोरजों खालामनांगोन आरो मोनसेखौ मबाइल नाम्बारजों बानायनांगोन। नोंथांमोना बिदि भिडिअ खालामदो, नायदो। ओंखायनो आंनाव बक्स मोनो, नोंथांमोना लाइक खालामबाथाय बक्स ओंखारगोन। खालामबाय आंनाव 1 कइन जाबाय। बेखौ आंनि मोनसे एकाउन्टाव सार्च खालामनानै फैसाखौ हरनोसै, सेयार खालामसै बेखौ। नोंथांमोना गावबागाव माबाखौ सेयार खालामना लादो, अबाव हरगोन गिफ्टखौ। आं दा आंनि माबाखौ सेयार खालामबाय, सार्च खालामबाय, हरनोसै आं। गिफ्टखौ सोदो, ओमफ्राय सेयाराव सोदो, 10 सेकेन्ड लागोन। थांबाय, आंनाव बे थाइसे दंमोन फैसाया, बे कइन मोनसेजों बेसे जागोन नायनोसै। नै 25 फैसा हाबबाय, एबा जाबाय 25 फैसा जालायबाय। नोंथांमोनाबो बेबायदिनो कइन बानायना लानो हागोन आरो फैसा आरजिनो हागोन। जुदि चेनेलखौ मोजां मोनोबाथाय साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामो। बेबायदिनो उननि समावबो फैसा खामायनायनि सोमोन्दै गोबां भिडिअ लानानै फैबावगोन। बेनि थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै अल नटिफिकेसनखौ सेरना लानो थाखाय आरोबाव मोनसे बुजियोबाथाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना सोंहरनो थाखाय गोसो खुलिनाय थाबाय। उननि भिडिअआव खोन्थानानै होगोन। गोजोन्थों।